खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि दिनै खुंगा 6थि हादोरनांजाब रंजालि बैसागु फोरबोखौ नागालेण्ड रायजो डिमापुरनि आरबान हाटआव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। बे हाबाफारियावनो खाम सिफुं सेरजा जथा दामनानै बर' रायजोनि बायखोन्दा नेरसोन राजाबारियाव गेलेनाय रोजाबनाय मोसानायनि गेजेरजों रंजा बाजायै हानजा सुरनाय हाबाफारिखौ डिमापुरनि पुलिस कमिशनार मुस्रि केभि चपि आइसिएसआ बेखेवनानै होयो। लोगोसे बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै कसारी ट्राइबेल काउन्सिल नागालेण्डनि आफादगिरि CK मेस बिथाङा बाहागो लायो आरो बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर'आ थांखिजानाय बुंथिगिरि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि BKWSCनि मावफुं सोद्रोमा महिपाल बर' बिथांमोनजों लोगोसे नागालेण्ड रायजोनि कसारी फोलेरनि दैदेनगिरि आरो बर'नि गुबुन गुबुन आफादफोरनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बे हारिमु रंजानाय समाव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि थुरसि गाली बसुमतारी, देरहासार नार्जारी बिथांमोना बाहागो लानानै रंजालि बैसागु रंजानाय हाबाफारिखौ मेहेरगोनांसिन खालामो। आं गिबियाव डिमापुर रंजालि बैसागु फोरबो जानानै गासै सा सानजा भारताव रायजो जानाय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफोरनो आं हामलायनाय जासियो। डिमापुर रंजालि बैसागुफोरखौ जों 2016 मायथाइनिफ्राय जागायदोंमोन। गेजेराव COVID-19 थाखाय बोसोरनैसो बियो जिरायथ'नाय जादोंमोन। बेनि गाहाय जों बेयाव रंजालि बैसागु फोरबो खुंनाया आं गावखौबो बुंना लानाय बादि जायो। आं गोबां दिननिफ्रायनो मोनसे सिमां दंमोन जे डिमापुर नगरा बर'नि बा कसारी फोलेरनि मोनसे बायखोन्दा नगर, मोनसे समाव जोंनि बियो राजथावनिमोन। दिनै बियो नागालेण्ड रायजोआव थांबाय, बायफ्ले जिफ्ले जानानै दङ। आरो बेयाव थानाय मेस कसारी, डिमासा कसारी, बर' कसारी बिथांमोना गुबुन गुबुन फोरबो खुङोबाबो जोंनि आसाम नाङै गुबुन गुबुन रायजोआव थानाय बर'फोरा बेयाव जों माब्लाबाल' नायनो फैयो। जोङो मालाबा बिसम्बियाव बाहायो, गुबुन गुबुन जायगाफ्रावबो सावगारिफोरखौ जों बाहायो। नाथाय बेयाव जोङो मोनसे खौसेयैनो लोगो मोनलायनायनि मोनसे परिबेस जों सोरजिना लानो नांगौखौ आं सिमां नुबाय थादोंमोन। आरो बे समावनो 2016 मायथाइयाव जोंनि बर'नि सासे ACS अफिसार नरेन चन्द्र बसुमतारी बिथाङा डिमापुरजों खाथियाव नांजाबनाय गलाघाट जिल्लानि धनस्री साब डिभिजनाव SDO सिभिल महरै बिथाङा बिबान मोनदोंमोन। आरो बे समाव जों बिथांजों बे बायखोन्दा नोगोरखौ नायगिदिंफैनो थाखाय बेरायफैनो थाखाय मोनसे हाबाफारि लादोंमोन। बे दिनानो आं बिथांनो मोनसे प्रस्ताब होदोंमोन, बिथांखि होदोंमोन जे जोङो बे खाथि खालायाव थानाय बर'फोरा नांजाबना थानाय जिल्लानि बर'फोरा जुदि जों माने बिबान लायोबा, बानजायनायाव लायोबा जों बेहाय बोसोराव खेबफाखोलाय रंजालि बैसागु फोरबो खुंनो हागोन। आरो राव हारिमु नाथाय नैबे फोरबोखौ खुंखांनायनि उनाव लैहोर लैहोर बाहागो लाफैनाय बे समाव इयुनाव बेनिफ्राय गिदिरसिन जालांगोन। दा बिथाङाबो गोसो होनायाव जोङो फैनानै मेस कसारी काउन्सिल नागालेण्ड, डिमासा कसारी पिपुल्स अर्गेनाइजेसन नागालेण्ड, कसारी ट्राइबेल काउन्सिल अफ नागालेण्ड बिथांमोनजों जों फैनानै जिरायफैदोंमोन, रायज्लायफैदोंमन। बिथांमोनहाबो जोंखौ माने बाथ्राजों मदद होनायनि खोथा होनदों। बिदिनो जों बेखौ खुंबोनाय जादों। आरो जों गिबि समाव नुनो मोन्दोंमोन जे जोङो गलाघाट जिल्लानिफ्राय गाहायै मोसानायखौ लाबोयोमोन आरो बेनि बुगाजान ओनसोलनि कार्बि आंलंनि मोसाखावरि बिथांमोना मोसाफैयोमोन। जायगानिफ्राय मोसानायखौ नुनो मोनामोन। नाथायबा थांनाय बोसोरनिफ्राय जों नुनो मोन्दों जे कहिमा बर' ससाइटि, डिमापुर बर' वेलफेयार ससाइटि बिथांमोनाबो जोंजों बेयाव मदद होफादों। आरो बेयाव थानाय नाहरबारि, कुसियाबिल, भेलुगुरि, पदमपुख्रि बिनि बर' बा मेस लिरनाय बिथांमोनाबो बेहाय मोसानायनि थाखाय बिथांमोना थुलुंगा मोननो हादोंमोन आरो बिथांमोना मोसाफैदों। दिनैबो बिथांमोना बेहाय डिमासा बे मा बुङो डिमापुर ओनसोलनिफ्राय मोनसे बर' ग्रुप माने मोसानो फैदों। आरो बेनि गाहाय जाहोनानो जाबाय बेहाय जों माखासे दाननि सिगाङाव रमेन सोरगियारिनि दैदेननाय बेयाव मोनसे मावबादा लानाय जादोंमोन। बेनिखाय बिथांमोना थुलुंगा मोनसिनदों आरो इयुननि समाव बिथांमोना बर' राव रायज्लायनानै बर'नि गाननानै मोसाबावनो बा रंजाबावनो बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनो बिथांमोनाबो जानजि खाफ्रादों। बेखौ जों बरायो आरो उननि समाव आं सानो बयनिबो मदद हेफाजाबजों बेयो आरो माने साबसिननिफ्राय हामसिन मोनसे मेहेरगोनां बेयो फोरबो जानो थांगोन। आरो बिनि थाखाय आं बुंनो नागिरो बेयाव
गोलाघाटनि बा कार्बि आंलंनि नांथाबना थानाय बा डिमापुराव रायजो जानाय बर'फोराल' नङा जोंनि सा सानजा भारताव थानाय बा आसामाव थानाय गुबुन गुबुन जिल्लानि बर'फोराबो आंनिनो मोनसे फोरबो जोंनि फोरबो होननानै लानो नांगोन मानो होनब्ला दा मालाबा साननो नागिरो बेयाव डिमापुराव थानाय बा गोलाघाटनि बर'फोरा बैसागु फोरबोखौ खुंदों जोंखौ लिङाखै जों मारै थांगोन जों थांबा एसे असुबिदा जाहैगोन नामा जोङो आं सानो गावनो गोसो जानानै माने मिथिनो मोनबानो जाहाथे लैहोर लैहोर फैनो नाजायो गावनि खरसाजों गावनि थानाय राहाजों बेयाव रंजाफैयो आं बेखौ दिनैनिफ्राय खावलायनो नाजादों आं मिजिंथिगोन उननि समाव बे बैसागु फोरबोआनो जोंनि सा सानजा भारताव थानाय बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय बर'फोरखौ मोनसे बिसिगिथि गोसो गायसननायनि बेलायाव मोनसे लोगो मोनलायनायनि मोनसे खाबु होनायनि बेलायाव बिहोमा होगोन नङाब्ला जोङो डिमापुरखौ गोसो जायो नायफैनो मालाबा स्रोद स्रादै साफा सानै नायनो फैयो थाङो बिथाङा बिनि बाथ्राफोरखौ बिनि मानसिफोरखौ लोगो हमनो हाया गतिके आं सानो बेयाव आसामनिबो बड'लेण्डनिबो नोंनि बे डिमापुर ओनसोलाव जेरावखि थाया मानो बेनि बर'फोराबो फैनानै बेयाव रंजाफैयो जों बेबायदिनो गावजों गाव सिनायलायनो हानाय बिसिगिथि गोसो गायसननाया बेयाव मदद होगोन होननानै आं मिजिंथियो उननि समाव आं बयखौबो खावलायो दिनैनि मेहेरगोनां हाबाफारियाव जोंनि गाहाय आलासि हिसाबै मानगोनां MP रोनगोरा नार्जारि बिथाङा फैनो गोनांमोन फैबाय थानाय समाव बिथांनि माबा मोनसे एंगारनो हायै जाहोननि थाखाय लामा ससेनिफ्राय गिदिंफिननांगौ जाबाय होनना बिथाङा जोंनो खबर मोन्दों बिथाङा हामलायनाय जासिदों जोंनाव दिनै बाहाय नागालेण्ड कसारि ट्राइबेल काउन्सिलनि प्रेसिडेन्ट CKMS बिथाङा गाहाय आलासि महरै दङ थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि दानि साहित्य एकाडेमिनि सासे सोद्रोमा तरेन चन्द्र मानगोनां बर' बिथां दङ बिदिनो इउनाइटेड बड' पिपल्स अर्गेनाइजेसन आफादगिरि मनरन्जन बसुमतारी दङ आरो कार्बि आंलं जिल्ला कमिटि एबसुनि आफादगिरि गोलाघाट जिल्ला एबसुनि आफादगिरिखौ लानानै बर' राइटार एकाडेमिनि आफादगिरि राजेन बसुमतारी आरो गोबां आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना दङ देरहासार नार्जारि थुरसिगालि बसुमतारी गुनिराम बसुमतारी बिथांमोना बेहाय देंखोगिरि महरै मेथाइ रोजाबफैदों आरो जायगानिबो गोबां माने जों जायखौ सिनायनो हाया नाथाय बिथांमोननि गाराङा मोजां बिथांमोनाबो बेहाय गोबां देंखो रोजाबनो बाहागो लादों आं बिथांमोननिसिमबो साबायखर जासियो नोंथाङा सासे BKWCनि बेजों लोगोसे हारिमुनि सायाव गोबां गोसो गुदुं जानायखौ दिनैनि बे फोरबोआव नोंथाङा दोंसे मिलौदो देंखो गाव सुजुनाय बेखेवदों बेनि सायाव मा फोरमायगोन आसलते आङो देंखो मुलुगखौ बा बर'नि हारिमु बर'नि जाय समाजफोरखौ जायखौ बर'फोरा गनायथि होयो स्वीकृति होयो बिदि हाबाफारिफोरखौनो आं मोजां मोनबोदों आं उन्दैनिफ्राय एबसु दैदेनबोदों बर' थुनलाइ आफादाव आं मिरुसिम बाहागो लादोंमोन आं राइटार एकाडेमियाव दाबो सासे वान अफ दा नेहाथारि हिसाबै दङ बिदिनो आं हारिमु आफादाव आं मेथाइ रोजाबनो हाया गारां आंनि मोजां नङाबा आं बिदि सरसा खालामबोआखै दामनाय देनायाव आं सरसा खालामबोआखै आं खिन्थु मालायनि मेथाइखौबो खोनासंना मोजां मोनो आंनि गोसोआव मोनसे बेरखांनाय फैबाय थादों गोबां दिननिफ्राय मेथाइ सोरजि मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन